खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 18 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय रबिबार। दिनै अमा बेदर जानायनि सान। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारिजों गोबां सुबुङा जिउ गोमागासिनो दङ। बेबायदिनो बिटिआर ओनसोलावबो सासे बर' सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय 4 नं धरमपुर गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखारि सोमजिदों आरो बे मैदेरनि उदखारिजों सासे बर' सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय बर' सुबुंनि मुङा जाबाय रुबिराम बसुमतारी, 82 बोसोर बैसोनि। गिथाव बाथाव अर खामनायजों साद' सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। तेलेंगाना रायजोनि मानसारियालायाव गिथाव बाथाव अर खामनानै गंसे नखरनि साद' सुबुङा जिउ गोमादों। नाथाय बे अरा गिबियाव माबोरै खामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। थैनायफोरनि मुङा जाबाय शिबाया 50 बोसोर बैसोनि, बिनि बिसि पादमा 45 बोसोर बैसोनि, पादमानि बिब'नि फिसाजो मावनिका 23 बोसोर बैसोनि आरो 3 गथ'फोर। दिनै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा त्रिपुरायाव डेन्टेल कलेजखौ बेखेवना होगोन एबा होखांबाय आरो बे बाथ्राखौ मैयाहाय त्रिपुरानि चिफ मिनिस्टार मानिक शाह बिथाङा फोसावदोंमोन। लोगोसे बिथाङा मेघालय आरो त्रिपुरायाव गासै 6,800 कोटि रांनि मावबिथांखिफोरखौ बेखेवना गालांगोन। गावनि बिसिखौ दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। त्रिपुरानि सृरामपुराव सासे सुबुङा गावनि असे बिसिखौ गोथां दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै गावखौनो गावो कमलपुर पुलिसफोराव थांनानै गथायहैदों। थैनाय बिसिनि मुङा जाबाय मनिका देबारमा, 35 बोसोर बैसोनि। बुथारग्रा दुथां फिसायनि मुङा जाबाय अनिल देबारमा। अनिल देबारमा आरो मनिकानि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। लोगोसे बे जाथायखौ नुनाय मानसिफोरा सोमखिखांदों। आरोबाव गिथाव बाथाव अर खामनायजों सासे सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। मुम्बाइनि गाटक'पार ओनसोलनि पाराक हस्पिटालनि साखाथिनि जुन' पिज्जा रेस्टुरेन्टआव हरखाबै गिथाव बाथाव अर खामनानै बे जाथाया जादोंमोन। बे अर खामनाय जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां लाख रांनि सम्पथिफोरा अदेबानि मुवा बेसादफोरा सिलिंखार जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।